खुलुमबाय आंनि मुङा सोरांदाव ब्रह्म आं टिपकाइ सिनियर सेकेन्डारिनि जिएस दा जे आदा सनेट जोंनिनो टिपकाइ सिनियर सेकेन्डारि स्कुलनिनो सासे फरायसामोन बिथाङा गोब्राब माखासे सान थांनायनिफ्राय गोब्राब लोमजानानै दंनो दा बिथांनि थाखाय माखासे फाइनान्सियेल हेल्प नांगौ जानायखाय न'खराव दा जोङो जा हायो एसे जोंनि टिपकाइ सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय स्टुडेन्टफोरनिफ्राय जा हायो आरो जों बाजारावहाय लोगो नांनानै जोंनि आदा गुरुदेब कारिचरण ब्रह्म कलेजनिफ्राय लोगो नांनानै जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो जों दिनैहाय जा रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायो दे आदा सनेटनि मुङाव जा हायो एसे थाइसे थाइनै अनसुंथाइ होनो थाखाय मानोना न'खराव बिराद फाइनान्सियेल प्रब्लेम जानानै दं दा आदा सनेटआ मानो होनबा बिथाङा आइसिइउआव दङ दा गोब्राब क्रिटिकेल माने प्रब्लेम जानानै दं फाइनान्सियेल थाखाय दा बिनि थाखायनो आदा सनेटनि मुङावहाय जा एसे डनेसन हरनो हायो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरनाय जाबाय आदा सनेटनि मुङावहाय लोगोसे एकाउन्ट नाम्बार होनाय दङ लोगोसे आदा नैबावहाय एकाउन्ट नाम्बार होनाय दंखायो गुगोल पे फन पेआवबो आदामोनहा हरनो हागोन रायजो राजा नोंथांमोना बिथांमोनखौ जोङो दिनै टिपकाइ जिके कलेजनि जानानै जाय डनेसन खांनानै मोन्दों बेखौ आदा सनेटनि न'खराव दिनै गथायफैबाय आरो बेनिफ्रायनो साबायखर बावनो सानोदि टाइम्स अफ बड' एन्ड बड'सा बुब्लि आदा रिजु कुमार ब्रह्म आरो आदा सोमखोर ब्रह्म आरो चिरन्जित ब्रह्म आदामोनखौ साबायखर बावनाय जासिनाय थाबाय गोजोन्थों आं बे आदा सनेटनि मुङै दा बाजारावहाय एसे एनै कालेक्सन खालामदों आरो आदा सनेटनि नामै जाहाथे बिथाङा मोजाङाव फैफिनो आरो रायजो राजाफ्राबो अननानै एसे आदाखौ हेल्प हरो जाहाथे बिसोरा न'खराव बांद्राय एसेबां मानि गोनांद्राय नङा जाहाथे रायजो राजानिफ्राय हेल्प लुबैदों दा नोंथांमोनहा एसे एनै अननानै हेफाजाब हरलायो आदा सनेटनि मुङै बेयावहाय एकाउन्ट नाम्बार आरो गासै माबाखौनो होनानै डिटेल्सखौ होनानै होखादों दा नोंथांमोना नायनानै बेयाव थाइसे थाइनै हरबानो जाबाय दा आङो टिपकाइ जिके कलेजनि जानानै आदा बारग' सनेट गयारिखौ जाहाथे मोजां हालोदाव सफैफिनो आरो गासै नागिरि बिथांमोनखौबो जाहाथे डनेसन हरो बेखौ खावलायहरनाय जाबाय आरो आदा सनेटनिफ्राय इसोरनिसिम मोनसे आर'ज जाहाथे बिथाङा मोजां हालोदाव आरो गोग्गो देहा लानानै फैफिनो बेखौनो आङो इसोरनिसिम आर'ज खावबाय गोजोन्थों दा जोङो जोंनिनो आंगो लोगो सनेट गयारि बिथाङा माने गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दङ आरो माबायाव क'क्राझार एमआरएम हस्पिटालाव माने भुगिनांनानै दं आरोखि बिनि थाखायनो जोङो टिपकाइ जिके कलेजनि आरो टिपकाइ सिनियर सेकेन्डारि स्कुलनि ज' लोगो नांनानै जोङो माने डनेसन खांनाय हाबाफारियाव बाहागो लाफाफैदों आरोखि जोङो बारग' स्टुडेन्ट हिसाबै दा बेखौनो आसा खालामोदि जाहाथे रायजो राजा बिथांमोनहाबो जाहाथे जेसेबां हायो एसेबां डनेसन हरलायबानो जाबाय माने एकाउन्ट नाम्बार QR क'ड गासिखौबो होना होजोबखानाय जाहैबाय दा बेनो आरोखि गिबियावनो आं गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि माबाफोर बुंनाय समाव दा गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होनांगोन दा बावै जोंहा बे आदा सनेट गयारि बिथाङा जोंनि टिपकाइ जिके कलेजावनो दा फरायनानै थांबाय बिथाङा दा गोबां गोब्राब लोमजानानै दङ दा बिथाङा बेमारा जाहैबाय बिथाङा गलब्लादाराव स्टन जानानै दङ बिथाङा दा एमआरएम हस्पिटाल क'क्राझाराव दङ दा बेनिखायनो बिथांनो जा जों हायो जोंनि गासै फोरोंगिरि आरो फरायसुलि बिथांमोननिफ्राय जा थाइसे थाइनै मोनो बिथांनो जों डनेसन खालामदों गासै ज' जों ओरै OHSनि ज' जानानै जों गासिबो कालेक्सन खालामदों आरो जोङो जा हायो रायजो राजाफोरनावबो थाइसे थाइनैबाबो बाजारावबाबो जों डनेसनखौ लादों मिजिं थिनाय थायोदि रायजो राजाफोरनिसिम बे जोंनि आदानि मुङाव जा एकाउन्ट नाम्बार होनाय दं आरो QR क'डआव थाइसे थाइनैबाबो डनेसन हरगोन होननानै आसा खालामो आरो बिथांखौ गोग्गो देहा लाबोफिनगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय मिजिं थिनाय थाबाय